खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जानुवारि 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आदरखौ दिनै मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननायफोरखौ मोनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। लोगोफोरनिखौ हेफाजाब मोननो हागौ। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। समाजावबो मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। मावनो हानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो हानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ इनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जालांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प थ। दिनैनि साना जोबोर मोजां।
गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान हानि जानांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोआव मानिबा जिंगा फैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। समाजाव मान बांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान बांगोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माब्लाबा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैफिननोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बिमाफोरनि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ नारजिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।